खुंगा 33थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो खुंगा 35थि बोसोरारि जथुम्मा नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दिनैनि बे गेवलां मेलाव हांख्रायजानाय आलासि नोंथांमोन आरो बे मेलाव बाहागो लानो हानाय जिल्लानि बियाबनि आरो लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि गासैबो बिबानगिरिफोर आं बे समाव आफा बोराइ बाथौनि खाथियाव आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे नोंथांमोना जि सानथामनि हाबाफारिजों बे बोसोरारि जथुम्माखौ जोबोद आब्रुथिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंदों। दा बेनि थाखायनो जिल्लाजों लोगोसे बानजाय आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि साबायखरखौ बावहरबाय। दिनैनि बे मेलाव बाहागो लानो हादों मानगोनां नीलकान्त गयारी गाहाय नेहाथारि बर' साहित्य सभा। बे मेलाव बाहागो लाफैनो हादों बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मुस्रि बब्रुबाहन स्वर्गियारी, बारग' फोसावदिं नेहाथारि आब्रु मोनथराय सनगोन, मुस्रि चन्द्र दैमारी आसारि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम। बेजों लोगोसे दिनैनि मेलाव बाहागो लाफैदों आलासि महरै डक्टर फणीन्द्र गयारी, प्रफेसार स्कुल अफ इकनमिक्स हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटी आरो बावैसो जोंनि गेजेराव सफैनो हादों जोंनि बयनिबो सिबिजानाय जोंनि सासे गेदेमा गोलाव सम बर' माहारिनि थाखाय गावखौनो बावसोमनानै खामानि मावबोनाय आथिखालनि जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ आरो उदालगुरि समस्तिनि एमएलए मानगोनां गबिन्द बसुमतारी बेवहाय बाहागो लानो हादों। बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथां बे मेलाव बाहागो लानो हादों। तामुलपुर समस्तिनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी बिथां जोंनि गोलाव सम कान्ट्रि थांनायाव दैदेनबोनाय आरो आथिखालनि धनस्री समस्तिनि टिसिएलसिसि चेयारमेन रुजुरा मुसाहारि बिथां बेवहाय बाहागो लानो हादों। एबसुनि दैदेनगिरि आनन्द दैमारीजों लोगोसे जोंहा गोबां बिबानगिरिफोर दङ। उदालगुरि मिउनिसिपालिटिनि चेयारमेन राकेश बर' बिथां। दा बे बाहागो लानाय आलासि आरो रायजो राजा बयखौबो आङो फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आङो निमाहा बिदों जे समनि आंखालाव आं एसे सिगाङाव एक सेकेन्डनि थाखाय आं फिसाफोरखौ खौसे खालामनाय, सांग्रां खालामनाय आरो बिनि गेजेराव आब्रुथि लाबोनाय मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों गौथुमखौ दैदेननायजों लोगोसे सिबियारि आरो माहारिखौ दैदेननायाव गिदिरथार बिफाव एबा माखासे हाबाफारिखौ लाबोदों। दा बेनिनो नाजानायजों दिनै बुहुमनि जेरावनो थांना थाया मानो जायफोरा बाथौखौ फोथायो सिबियो बे गासैबो बर' फिसाफोरा दिनै खौसे जानो हादों आरो गावखौ सिनायनो हादों, गावनि धोरोमखौ सिनायनो हादों। दा बे समाव आङो नोंथांमोन बयखौबो साबायखर बावनायजों लोगोसे खावलायनो सानदों जे जिखिनि खामानिखौ जोङो मावबोबाय, जोङो गोबां गोनां खामानिखौ मावबोबाय। दा फैबाय थानाय समाव हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि खालामनो थाखाय जोंनि माहारिनि साफ्रोमबो इयुन जोलै एबा जोंनि लाइमोनफोर एबा जोंनि हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गोसोखौ गोथार खालामनानै, गोरबोखौ गोथार खालामनानै, बिनि साननाय हनाय सानस्रिफोरखौ गोथार खालामनानै बे गासैबो बिथिंनिफ्राय जोङो खौसेयै दावगालांनांगौ। गेना गोरोन्थिफोरखौ फोजोबनांगौ, गाज्रि साननायफोरखौ फोजोबनांगौ। जोंनि हारिनि गेजेराव गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय जायफोर नाङै माखासे आखुथायफोर बेफोरखौ सुदांनांगौ। बेनि थाखाय जोङो बयबो गोख्रोङै खामानि मावनांगोन। जोङो बयबो
हास्थायो कि जोंनि हारियानो साबसिन जाथों। जों बयबो लुबैयो जे जोंनि मानसिफ्रानो बयनिख्रुइ बांसिन मोजां जाथों। जों बयबो हास्थायो जे जोंनि सोदोमस्रियानो बयनिख्रुइबो जौगासिननाय सोदोमस्रि जाथों। दा बे सोदोमस्रिया जौगासिननाय जानांगौब्ला, हारिया बयनिख्रुइबो आब्रुथि गोनां जानांगौब्ला, हारिनि सिनायथि आरो थामोनथाया जुदि गोख्रों जानांगौब्ला, अब्ला हारिया जोङो धोरोम सिबिनाय फारसे जोंनि गावबा गावनि गोसोखौ शुद्धिकरण एबा गोथारथि खालामनाय फारसेबो जोङो गोसो होनांगोन। जेब्ला सासे मानसिनि गोसोआव गाज्रि साननाय थायो, बेले बेजे थायो, जेंना जेंसिफ्रा खर'आव अराय सम जोंखौ नाख्रेबनानै नारसिननानै दोनो, अब्ला जोङो मोजां बाथ्रा साननो हाया जायो। मोनसे समाव जोबोद मोनसे गाज्रि थासारिमोन। जोंनि जानाय लोंनाय, जोंनि सोलिनाय, जोंनि आखुथाय बेफोरो जोबोद बेले बेजेमोन मोनसे समाव। आरो बै समाव जोंनि मानसिफोरखौ जाय जेरै गोसो एरैनो दैदेननो हायोमोन, दोनथिनो हायोमोन। बेबायदिनो जायफोर गोदान गोदान धोरोम फैयो, बेवहायनो जोंनि हारिनि मानसिफ्रा बारस्लायो। दिनैसिम नुनो मोनो जेसेबां धोरोम दङ भारत हादराव, आरो बाहेरनि दङब्लाबो जुदि जोंनि गेजेराव सोरबा सासे मानसिखौ बुरखायफैयोब्ला थाबसिन जोंनि मानसिया बे धोरोमखौ नाजावनानै लायो। जाय धोरोमफ्रा जोंनि जानाय लोंनाय, सोलिनाय आखुथाय, जोंनि आजै आजौनिफ्राय सोलिबोनाय आसार खान्थिफोरजों जेबो लिंक गैया, जोंनि फिलसफि, जोंनि कुनु मोनसे हारिनि जारिमिनजों सोमोन्दो गैया, बै मानसिफ्राबो दिनै गोदान गोदान ड्रेस गाननानै, गोदान गोदान मोजां मोजां बाथ्रा बुंनानै गिदिंफैयोब्ला बिथांमोननि खोथाजोंबो जोङो थाबैनो एक सेकेन्डआवनो जोङो गिदिंलाङो। दा जाय मानसिफ्रा दिनै गावसोरखौनो गोजौ थाखोनि होननानै सानो, बायदिसिना खोथाफोरखौ बुङो, जायफोर जोंखौ जुगे जुगे मुगैबोबाय, जोंनि आसार खान्थि, जोंनि सोलिनायफोरखौ नेवसिबोबाय। दा मानसिखौ मानसिया मुगैनो मोना, हिंसाबो खालामनो मोना, गाज्रिबो साननो मोना, नाथाय गावखौ सोर, गाव मा, बेखौ जोङो बयबो सिनायनाया दरकार दङ। जायफ्रा दिनै रुट्सखौ बावगारो, रोदाखौ बावगारो, बे मानसिफ्रा मुलुगाव जोबोद खस्थ' जानो गोनां जायो। बेनिखायनो दिनै गावखौनो मुलुगाव गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय इजराइलनि मानसिफ्रा बेसेबांबा जौ बोसोरनि उनावबो नायगिर नायगिर थांनानै बिथांमोना इजराइल हादोरखौ फसंदों। इजराइल हादोरखौ फसंनायल' नङा, बिथांमोना हादोरखौ फसंनानै दिनै मुलुगनि गेजेरावनो जोबोद गोख्रों हादोर दिनै महरैबो गायसनजाबाय। आरो बिथांमोननिनो जि सिकिउरिटि फर्स दङ, बेखौ मुलुगनि गोबां जौगानाय हादोरफोरनिबो माखासे प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, गिदिर गिदिर मानसिफोरनि सिकिउरिटिनि थाखाय हायार लाङो। बिथांमोननि टेक्न'लजिखौ मालाया बाहायो, बिथांमोननि आबाद मावनायनि आदब खायदाखौ मालाया लायो, गासैखौबो मालाया लानो हमदों दिनै। आरो मुलुगाव बिथांमोना दिनै मोनसे एग्जाम्पल, मोनसे उदाहरन जानो हमदों जे हारिखौ फोथांनायनिफ्राय थैनायनिफ्राय फोथांफिननो थाखाय बबेबा मोनसे रेभलिउसन, बबेबा मोनसे हाबा मावनायखौ बिदिन्थि होयोबा दिनै इजराइलनि बिदिन्थिखौनो बयबो होनो नागिरो। दा ओंखायनो दिनैनि समाव जोंहाबो जे दिनैनिफ्राय 10 बोसोरसो सिगाङाव गुवाहाटी इउनिभार्सिटियाव सासे नागा स्कलारखौ आं लोगो मोन्दोंमोन। सानसेखालि फुङाव डक्टर जगत स्वर्गियारि सारखौ लोगो हमनो थांदोंमोन आङो, माबा मोनसे सोलोंथाइनि हाबाफारि लानो एबसुनि आफादगिरि थानाय समावनो। बै समाव बिथांनिनो सासे सोरबा नागा प्रफेसार लोगोआ बिथां गैयैयाव बिथांनि डिपार्टमेन्टआव जिरायना दङमोन। अब्ला बिथाङा आंखौ बुंदोंमोन फुङाव जे आलासि सासे दङ, नोङो बेजोंनो रायज्लायबाय थाथ' दसे साहा लोंनानै। आं जेब्ला रायज्लायो, बिथाङा आंनि बागै, जोंनि बागै मिथिनो सानबाय। आं बुंहांबाय जे जों ओरै थायो, ओरै जायो, ओरै लोङो, जोंनि ड्रेसा ओरैबायदि रायज्लायबाय थाबाय। रायज्लाय बियो धोरोमनि बाथ्रा सानबाय जे नों मा धोरोमखौ फोथायो होननानै आंखौ। आं बुंबाय जोंनि धोरोमखौ नोंथाङा मिथिनाय नङा, बे जेरावबो लिरनाय गैया होनना बुंबाय आङो। थेवबो बुंनाय बेबायदिथ' मुलुगाव गोबां धोरोम दङ, नों मा धोरोम फोथायो होननानै। आं बुंबाय जोंनि धोरोमखौ बाथौ होननानै बुङो। बेखौ बोरै सिबियो? ओरैबायदि सिबियो जोङो, सिजौ दंफांनि गुदियाव आर'ज गाबो, ओरैबायदि खालामो। आं बिथांनो फोरमायदों आरो बिथाङा बिराद मिथिनो लुबैबाय। आंबो एसे जिखिनि रोंगौ बुंलांबाय थाबाय। जोबथारनायाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे बे धोरोमखौ मालाबाबो थैनो होनो नाङा होननानै। जों मालाबा
ओरैबायदि भुगियो बिथाङा बुंदों आरो इन्टारनेशनेल प्लेटफर्माव थांनानै जों मालाबा ओरैबायदि भुगियो जोंनि बाथ्राफोरखौ सोङोबा जोङो कोट टाइ गाननानै मोजाङै थाङो न' डाउट बाथ्राफोरखौबो मोजाङैनो बुङो खिन्थु जोंनि कालचारा मा होनबा जों प्रेजेन्ट खालामनो हाया जोंनि धोरोमा मा होनबा जों प्रेजेन्ट खालामनो हाया जोंनि रावा मा होनबा बेखौबो जोङो प्रेजेन्ट खालामनो हाया गोबां समाव दा जोङो बिराद आइडेन्टिटि क्राइसिसआव गोग्लैयो होननानै दा ओंखायनो जेसेबां मडार्नाइज जाया मानो जेसेबां गोदान जाया मानो दिनै गावनिखौ रुट्सखौ मालाबाबो नागारनाङा ओंखायनो इउनाइटेड नेशनआ जि मोनसे जोंहा मुलुगनां थाखोआव खौरां दङ बिथांमोनाबो गावसोरनि डिक्लारेशनाव बुंदों जे मुलुगाव सोरबा मोनसे हारिया जुदि सासे मानसि दङब्लाबो बिथांमोननि राव हारिमुखौ मालाबाबो थैनो नाङा बिनि प्रटेक्शनखौ होनांगौ होननानै बुंदों दा ओंखायनो दिनैनि समाव जेसेबां मुलुगाव फिसा फिसा हारिफोर दङ बयखौबो दिनै अनसायनाया सरकारफोरनि बिबान बे जायफोर देशआव थायो नाथाय जोंनि बायदि हादोराव बेसेबां रावारि मानसि दङ बेसेबां गुबुन गुबुन माने आसार खान्थि धोरोम थानाय मानसि दङ बेवहाय सरकारा नायसननायावनो जोबोद सम लागोन दिनैनि समाव मोनसे बाथ्राया आरो फोरमान जाबावबाय 2006 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्माव गामसा गाननायनि थांखि लानाय जादोंमोन बै समाव सोरबा सोरबा राजखान्थि नेताफ्रा बिराद मिनिदों जंखायदों जोंखौ मानो गामसा गाननांगौ होननानै जों बेसेबा जौगाखाबाय आरो मानो गामसा गाननायथिल' थांदों होननानै बै समाव बिराद डिसकासन जाबाय थादोंमोन जे हारिमुनि मोनसे जि क्राइसिस फैदों बेखौ बोरै फोथांगोन आइजोफोराल' दख'ना गानो आइजोफोराल' खेराइ मोसायो आइजोफोरानो गासैखौबो खालामजोबो हौवाफ्रा जेबो बिबान गैया नामा होननानै सोरबा आर'नाइखौ लायो सोरबा लाया दा बेवहायनो थांखि लानाय जादोंमोन जे हौवाफ्राबो गामसा गाननांगौ आरो एबसुआ बै समावनो थांखि लादों जेसेबां अफिसियेल प्रग्राम जागोन बेवहाय गामसा गानगोन होननानै बै समाव जोङो गानजेनदोंमोन गाननानै जोङो दिल्लीयाव थांदोंमोन फ्लाइटआव गाखोनानै ट्रेनाव गाखोनानै आन्दलन खालामहैदोंमोन दिल्लीयाव खेबसेयाव मानसिफ्रा बिराद नायदों खेबनैयाव नायबाय खेबथामाव डाइरेक्ट दिल्लीनि मानसिफ्राबो बुंबाय नुनानै नोंसोर बर' नङा होनबा होननानै डाइरेक्ट बुंग्रा जाबाय जोङो धर्ना जोबखांनानै जेराव ओंखाम जानो थाङो हटेलाव माने बाङालि मार्केट होनना बुङो बेवहाय ओंखाम जानो थाङो बिराद थांबा जोंनिया लोब लोब थांखायो नालाय माने गामसा गाननाय लोब लोब हाबोबाय होननानै बर'फोर फैदो होननानै आं खोनागासिनो दङ जों जेला नेक्स्ट रिटार्न फैनो थाखाय एयारपर्टआव थाङो जों नङा मालायफ्रासो जोंखौ होसो फट' खेबनो फैदों जोंजों थाफानानै बिराद मोजां मोनो बै समावनो 2010 सनाव जोङो मोनसे हारिमुनि प्रग्राम लादोंमोन दिल्लीयाव कन्स्टिट्यूशन क्लाबाव बेवहाय आईसीसीआरनि चेयरमेन इन्डियान कालचारेल सेन्टारनि कपिला बैचन होननाय सासे बिराद मुंदांखा मानसि आइजो एसे बैसो जानाय आइजो बिथाङा जोंनि मोसानायखौ नायनानै बुंदों जे बेबायदि इसिबां कालारफुल मोसानायखौ नोंथांमोना मानो एसे खोमानानै दोनदों मानो बाहेराव लाबोआखै आंथ' दिनै एथ' बैसो जाबाय फिल्म बानायबाय फिल्म लिरबाय कालचारजों सोमोन्दो थाबाय आंनि बैसोआ दिनै बेसेबांबा बुरजा जाबाय दिनैसो आं बे हारिमुखौ नायनो मोनदों होननानै आरो बेखौ नुनानै आं जोबोद गोग्गानाय मोनदों भारताव जे बेबायदि कालारफुल कालचार दङ होननानै दा दिनैसिम बावैसो दिल्लीयाव मोसाहैबाय जोंनि गथ'फ्रा नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बिथाङा आङो बेवहाय बुंहरदों वान अफ द बेस्ट दा बर'आनो जादों होननानै गेजेराव दाख्लै बय भियेटनामाव थिनहरबाय जोङो भियेटनामाव मोसानो थिनहरबाय बेवहाय मोसाहैबाय बेवहायबो अर्गानाइजारफ्रा बुंबाय जे एकदम बर'फोरनि मोसानायासो टटेल परिबेखखौनो हाइजेक खालामना लादों होननानै आरो बाहेरावबो मोसाबावनो गोनां जादों दा बे हारिमुनि जोनोमा बबेनिफ्राय फैदों खेराइ जोंनि आसार खान्थिनि गुदि बाथौ धोरोमनिफ्राय खेराइ गारजा এই যে ओरै लाइनाव फैबाय बै अरिजिनेलखौ हमथानानै दोननाया जोंनि बयनिबो बिबान दा नंखायनो आं नैबे बाथ्राखिनिखौ आं मानो बुंदों बे बाथ्राखौ बेनिखायनो बुंदों आङो नों जेसेबां लेखा गोरों जा जेसेबां धोनि जा गावनि आसार खान्थि राव थुनलाइ हारिमुखौ लाखिनो बयबो रोंनांगोन धोनि जानाय माने आसार खान्थिखौ गारनाय नङा लेखा गोरों जानाय माने आसार खान्थिखौ गारनाय नङा दिनै जोंहा प्रफेसर फनिन्द्र गयारि बिथाङा फैदों बिथाङा हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव प्रफेसर मावनानै दङ गावनि गामियाव बाथौ फुजा जाबा फैनांगोन होननायनि मा बाथ्रा दङ बिथाङा जागायजेननायनिफ्राय दासिम जेसेबां जोंनि प्रग्राम जादों मोनसेबो प्रग्राम गाराखै बेस्थ'बाबो फैगासिनो दङ
आरो बेनो स्पिरिट जानांगौ। नाथाय साफा सानै मानसि थायो कमप्लिट बावगारलाङो, उल्था जायो। दा हारिया खहा जायो जेब्ला गोरों गोरा गोजौ थाखोनि मानसिफ्रा हारिखौ मावलाङो। जों हारिखौ मावनो नाङा। आरो नोंनि रावखौ, नोंनि थुनलाइखौ, नोंनि हारिमुखौ, नोंनि आसार खान्थिखौ रावबो मावनो हाया जेब्लासिम नों मन' जाया। नों मन' जायाबा रावबो मावनो हाया। दा सोरबा ब्रिटिश साहाबा बुंलांदोंमोन जे बर' रावा 100 बोसोरनि उनाव थैलांगोन। बर' रावाथ' थैयाखिसै, उल्था दिनै बर' रावा 83 थिसनजाबाय। बर' रावजों लिरग्राफ्रा साहित्य एकाडेमि मोनबाय। बर' थुनलाइया जौगानायनिफ्राय जौगादों। दिनै क'क्राझाराव जोङो थुनलाइ फोरबो फालिनानै जापाननि, श्रीलंकानि, बाहेरनि थुनलाइगिरिफोरखौ लाबोनानै इन्टारनेशनेल थाखोआव लांनो हानायनि अबस्था फैबाय जोंहा बर' रावखौ। दा बे गावनि डिटारमिनेशननि बाथ्रा। आरो भारतनि बाथ्रा बुङा आङो, सा सानजा भारतआव डिटारमिनेशन, जे थिरांथा लानाय, गोख्रों, नुनायाव एसे नोरोमबाबो बयनिख्रुइ गोख्रोंसिन हारिया बर'फ्रानो। मानोना रायजो जानाय नाय मालायफ्रा हाजो खंखराव रायजो जायो, राव थांस'आ फैस'आ, बेवहायनो बिसोर हालाय हाफाय जायो। जोंनिया नायदो, जोंनि न'से मालायनि न'से, जोंनि गामि मोनसे मालायनि गामि मोनसे, बिराद माने कमप्लिकेटेड डेमोग्राफियाव जों रायजो जायो। मोनसे समाव सोमावसारनायनि सिगाङाव आं दाबो मिथिगौ, नोंथांमोनाथ' मोजां मिथिखायो, जोंनि गामि पुरा बैष्णव जाजोब्बायमोन, पुरा संगीता नंग्रा जाबायमोन। उन्दैयावथ' आंबो बेखौसो सोलोंग्रोदो। उनाव जेला सोमावसारनाय जाबाय, हारिनि बागै मिथिनाय जाबाय, बिनि उननि जारिमिनखौ माइकआव बुंजाला मा मावखो जों। दा दिनै बिराद मोजां अबस्थायाव फैबाय। दा बेखौ जोंनि मानसिफ्रा धोरोम सिबिनायखौ, थानसालियाव थांनायखौ, आरज गाबनायखौ, इसोरखौ गाबज्रिनायखौ मात्र मोनसे एक्सारसाइज, आधा घन्टानि 1 घन्टानि एक्सारसाइज होननानै लानो नाङा। बेखौ हारि थांनाय थैनायजों सोमोन्दो थानाय, हारिनि आसार खान्थि हारिमुजों सोमोन्दो थानाय, हारिनि अरिजिनखौ फोथांनायखौ सोमोन्दो थानाय, बेबायदि मोनसे थांखि लानानै जों बयबो ओंखारनानै फैनांगौ। गुबुन मोनसेया जाबाय आरजआ बयनिख्रुइ गिदिरसिन पावारा आरजआव दङ। बेखौ महात्मा गान्धीया बुंदों, जानला मोनला मानसिया बुङाखै। माहारिनि बिफा महात्मा गान्धीया बुंदों प्रेयाराव, आरजआव बिराद गिदिर पावार दङ होननानै। ओंखायनो आरज गाबनांगौ। जेसेबां धोरोम दङ बयबो आरज गाबो। मानो आरज गाबो? आरजआ जाबाय जोंनि माइन्डखौ, आत्माखौ, जोंनि सोलखौ शुद्धिकरण खालामो। फुङाव सिखारनाय लोगो लोगो दायो जोंहाथ' एकदम खर' गुदुं जायो। मानसिया फैबाय बिराद बुरजा, सोरबा गाबगोन, सोरबा रागा जोंगोन, सोरबा मिनिगोन, 10टा बाथ्रा बुंगोन दायो। लोगो लोगो एकदम खर'आ गुदुं जागोन, मा जागोन दा होननानै। जेब्ला इसोरखौ गाबज्रिनानै एकदम माथाखौ थान्दा खालामना लागोन, खर'खौ थान्दा खालामना लागोन, जे दिनै नैबे जिनिसा फैनो हायो, नैबे जेंनाया फैनो हायो, इसोर आफा बोराइ बाथौ जाय जेखौ गाबज्रियो जे आंखौ गोथों लामाजों लां होननानै बुङोब्ला बे सानसेया मोजाङैनो बारलांबाय आरो जेरैखि जाया। मानोना आं रावबो गोसो जानानै गोरोन्थि मावनो होननानै मावा, खिन्थु मा जायो, लाइक काम 1000 टाइम्स, लाइक काम 1000 टाइम्स। बेखौ बुंदों जे लाइक मे काम 1000 टाइम्स बाट नट थ्रू मी। जे फुङाव आङो इसोरखौ बेखौनो बुङो, गोरोन्थिया 100 बार फैगोन, 1000 बार फैगोन आंनि जिउआव, नाथाय अबंलावरिखौ आं बेखौनो बुंदों जे अबंलावरि, आंनि नैबे देहाखौ, आंनि नैबे मोदोमखौ, आं होननाय मानसिखौ नोंथाङा मानो मुलुगाव थिनहरदों आंखौ मिथिला। आंखौ जि मावनो होदों आं बेखौनो मावदों, नाथाय आंनि आरज गाबनाया मोनसेल', आं होननाय मानसिखौ, आंनि देहाखौ, आंनि मोदोमखौ, आंनि बडिखौ जाहाथे गोरोन्थि खामानियाव बाहाया। आरो मालाबा आं गोरोन्थि मावनो नागिरोबा आंखौ जाहाथे बासायो, बेखौसो आं इसोरजों आरज गाबो। मानोना आं मिथिया जे आंखौ इसोरा मानो थिनहरदों। जेखौ बुंदों बेखौनो मावगासिनो दङ। बिथिं थांदों बेखौ मावदों, बेखौ मावदों। नाथाय 1000 टाइम्स गोरोन्थि मावनांगौ, गोरोन्थि बुंनांगौ, गोरोन्थि लामाजों दैदेननाय मोनसे परिबेस फैयो। बे दिनैनि बाथ्रा नङा, हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो बे थासारिया दङ। नाथाय हाजार बोसोरनिफ्रायनो धोरोमाबो दङ, इसोरखौ गाबज्रिनाय इसोरनि लामायाबो दङ, गासैबो दङ। दा ओंखायनो मुलुगा बेलेन्सआव सोलिगासिनो दङ। मोनसे साइडथिं अर नांदों, मोनसे साइडथिं सान्थि जागासिनो दङ। दा ओंखायनो नैबे समाव नोंथांमोना जोबोद मोजाङैनो आवगायलां। गामि थानसालिफ्रा जाजोबाखै, बेखौ लानानै
सोरबा सोरबा एखमबा टेनसन जायो टेनसन जानाङा थानसालिखौ बानायनांगौ फार्स्ट बिबाना गावसोरनिनो जोंनिनो जों माखौ माने गाव बानायो जोंनि गामि नायनानै लादो थानसालिफोरनि गोबां अबस्थाया मोजां नङा थाखा फैसा गैया होननानै जों थानसालिखौ बानायनो हाया बिदिसो नङा बोसोरफ्रामबो एफा बयबो जुदि मदद खालामलायोबा जोंनि थानसालि गंसेयाव लुनायाव बेसे नांगोन जि थानसालियाव जोङो बयनिख्रुइ सुप्रिम पावार इसोर अबंलावरियाफोर थायो होननानै बुङो बेखौसो जोङो माने हाग्रा दुसुबनानै बिराद गाज्रि अबस्थायाव दोनो बे सबनिख्रुइ बांसिन मोजां जानांगोन आं गावनि न' लुनायखौ आङो बिराद कम्पिटिसन होदों आंनि न'आ साबसिन जानांगोन नाथाय जेराव इसोरखौ दोनो बेयो सबसे गाज्रिसिन बे बोरै जागोन उल्था नङा होमबा साननायफ्रा नंगौना नङा बुजिनायाथ' बयबो बुजिदों थेवबो मदद खालामनो गोसो गैया दिनै बे ओनसोलाव देग्लाय बोसोराव जेसेबां न' लुगोन हमना ला ट्राकनै इथा लाना फैना न' लुगोन बिनि गेजेराव जुदि बयबो 20टा इथा होयोबा थानसालियाव बेसे बुरजा इथा जागोन हारसिंथ' रावबो लुनो हाया जायफ्रा 200-300 बेग सिमेन्ट बाहायगोन बियो 10 बेग सिमेन्ट होयोबा बेसेबां सिमेन्ट जागोन 100 बेग 200 बेग सिमेन्ट जागोन खिन्थु रावबो बे बाथ्राखौ साना सोरबाया होगोन होननानै जों नेबाय थादों सोरबाया सोलोङो दिनै बेसेबा बोसोरनि उनाव दाख्लैबावै जेब्ला अमित शाह फैबाय जोंनि चिफ मिनिस्टार थांबाय बेवहाय रायज्लायनानै 1000 थानसालियाव 5 लाख रां होनो होननानै बुंबाय खिन्थु थानसालियाथ' 1000ल' नङा आरो दंबावो दा सोरबाया माला होगोन खिन्थु जोंनि दायित्व जे जोंनि गामिनि थानसालिखौ एटलिस्ट अखा बांखा आरज गाबनो हानाय खालामना लानायनि थाखाय जों बयबो नाजानांगोन।